गोथार बाइबेलाव साथाम मानसिनि जिउ जारिमिननि सोमोन्दै जों नायनो जाय माब्लाबाबो बिसोर थैयाखै। सोर बिसोरलाय? जों मिथिगौ नामा बाइबेलाव बिदिनो साथाम मानसिया दासिमबो दं जाय माब्लाबाबो थैयाखै। बिसोरनि सोमोन्दै जोङो फबनायनिबो जेबो हाखर गैया आरो नुनो मोना। बिसोरनि जिउमानि थाखायबो सारादु खुंनाय एबा लाहार फाहामनायखौ जों नुनो मोनाखै। बे साथामा बिदिनो सोरगोआव गाखोलांबाय। सोर बिसोरलाय? बे मानसिया बिसोरो मानसि ना सोरगोनि गोथारफोरमोन? बिसोर दिनैसिम थांनानै दङ नामा आरो बिसोर मानो थैयाखै? हानुक। गिबियावनो दङ हानुक। सोरमोन हानुकआलाय? हानुकनि मुङा बाइबेलाव दङ। हानुकआ आदमनि स्निथि फिरिनि बियो सासे गथ'मोन। हानुकनि बिफानि मुङा जेरद आरो फिसालानि मुङा मुथुसेलामोन, जाय बाइबेलाव बयनिख्रुइबो गोलावसिन जिउ दादोंमोन। हाबानि 5 बोसोरनि उनाव जेब्ला मुथुसेलाया जोनोम जादोंमोन, बे जोनोम जानायनि उनावनो इसोरजों 300 बोसोर बे हानुकआ थाबायफाबाय आरो बिनि फिसाला आरो फिसाजो उनाव जोनोम जाबाय आरो हानुकआ गासै 365 बोसोर थांनानै थाबाय आरो इसोरजों बियो थाबायबाय थादोंमोन। आरो बे जेसेबां थाबायलांबाय थानाय समावनो बिनि उनावनो हानुकआ गोमाबाय आरो बे गोमानायनि उनाव इसोरजों लांजाबाय। जागायजेननायनि 5 बालुनि 24 सिरियाव जों बिनि सोमोन्दै मोननो हायो। बे साननो गोनाङा बेसो, हानुकनाव मा दङमोन? बियो दासिमबो थैयाखै। बाइबेलाव लिरनाय दं हानुकआ इसोरजों थाबायफादोंमोन। बिनि ओंथियानो जाबाय बिनि थानाय, बिनि थाबायनाय गासैबो इसोरजों लोगोसेमोन। बे इसोरनि जोबोर मोजां लोगोमोन आरो बेखायनो इसोरा बेखौ गावजों लोगोसे लांबाय। जों गोसो होनानै खोनासंबाव। हानुकआ लांजादोंमोन, बियो इसोरजों थायोमोन। दायो जुदि जोंबो पापआव थायोब्ला, गाज्रि लामायाव जोङो आगान सुरोब्ला, हानुकआ जोंनो बे लामाखौ खोन्थायो। जों फोरबोनि लामायाव थाबायनांगौ आरो जों फोरबोनि लामायाव थाबायगोन, अब्लासो जोंबो हानुक बादि सोरगोआव जोंबो सहैगोन। आरो बेनावनो जों इसोरनाव फोथायनांगौ, अब्ला जोंबो बेबायदिनो गोजौआव दिखांजागोन। हानुकनिफ्राय जिउआव जों मा सोलोंखो? गिबियावनो फोरबोजों लोगोसे जों थाबाय। नैथियाव फोरबोनियाव फोथाय। थामथियाव गोथार जिउ जोङो थांनानै था। हानुकनि जिउखौ नायनानै जोङो सोलोंनांगौ। बे पापजों गोदोना थानाय बुहुमावबो हानुकआ इसोरजों थाबायदोंमोन आरो बियो थैयालासेनो सोरगोआव मोनहैदोंमोन। बेनिखायनो गाव गावनि जिउखौ गोथार खालामदो आरो फोरबोनियाव जों फोथायनानै ध्यान खालामदो, मानोना बिसोर जोंखौ थैनायनिफ्राय सिखांफिनहोगोन। जागोनफोर आरो बेफोर जागोनफोरानो जादों अनदेगाफोर, लोगोफोर। हानुकनि मुङा दिनैबो गोथाङै दङ, मानोना बियो मोनसे गिदिर हाबा जोंनो नमुना होलांबाय। अनदेगाफोर। आरोबाव नाय, हानुकआ इसोरजों थाबायनाय, गावनि फोथायनाय आरो साननायखौ गासैखौबो इसोरजोंनो बे दोनबाय। बेनि थाखायनो दिनैसिम हानुकआ बे बुहुमनि थाखाय बियो जों बयखौबो सोलोंहोबाय। बे मोनसे मुं, जाय थैनायखौ दिनै बियो फेजेननानै, नाथाय बियो थोंजोङै सोरगोआव लांजाबाय। दायो सानदो, हानुकनि जिउआ बेबायदि मोजांमोन, अब्ला माखासे गोथारफोराबो माबायदि मोजां जागोन, जाय सोरगोआव अरायसम थांबाय। दायो जोङो रायलायगोन एलिजा नाबिनि सोमोन्दै। एलिजाया नैथि मुं, जाय सोरगोआव लांजादोंमोन। बे गावनि जायगानि बोलोगोरासिन रानिनि बेरेखा गसंदोंमोन, फोरबोनि मुंखौ गोजौआव खालामनो थाखाय, आरो बियो अरनि खामनाय गराय गारिजों सोरगोआव बियो लांखोजादों। बिनि मुङानो जादों एलिजा नाबि।
2,002 बालामनि 14 राव जों फरायब्ला मोनो। एलिया सोरमोन? बे एलिजा नाबिया गोदोनि बाइबेलनि सासे इयुन नायखांग्रा सासे नाबिमोन। बेखौ जोंनि 2 राजानि 14 बालामनि 1निफ्राय 22 राव जों फरायब्ला मोनगोन। एलिजाया इजराइलनि दुखु सैनाय आरो गाबनाय बेफोर गासैखौबो बोखांनो थाखाय फैदोंमोन। जेब्ला इजराइला मुसुखायाव गोदोनानै बिसोर दङमोन, जाय मुसुखा खालामनायाव, आरो बिसोरखौनो बोखांनो थाखाय बियो फैदोंमोन। मानोना बिसोरो इसोरनिफ्राय गोजान जानानै गोबां दुखुआव, गोबां खैफोदाव गोलैना दंमोन। बिसोरनि राजा आहाबनो बिनि रानि इसाबेल, जाय बेजों लोगोसे दङमोन, इसाबेला गासै इजराइलाव दंनाय मानिखौ बाल मोदायखौ फुजिनो थाखाय बे बोसोन होदोंमोन। एलिजा नाबिया इयुनखौ नुखाबायमोन आरो फोरबोनि मुङा गोमालांनोसैमोन। बेनिखायनो बे समावनो फोरबोआ एलिजाखौ दिखांबाय। फै जों मिथिनि एलिजानि सोमोनांथाव बोसोन, जाय बोसोर बोसोर दै थरथिंसिम गैलामोन। एलिजाया फोरबोनि मुं लानानै जोबोद सोमोनांथाव हाबाफोर मावदोंमोन। जाय रान्दिनि न'आव, जाय रान्दिनि हिन्जावनि न'आवबो बियो थाहैदोंमोन। आरो बे रान्दिनि न'आव थाहैनाय समाव जानाय गैलामोन, आदार गैलामोन, एसेल' थाव थिंख्लियाव आरो आथा दंमोन। आरो बे एलिजा नाबिया इसोरनि बोलोजों, जाय बेनिफ्राय रुथि गरसे मोनजानायावनो दिनै बिनि थाव आरो थिंख्लिया माब्लाबाबो जोबाखैमोन। जाय रान्दिनि फिसाज्लाया थैबायमोन, जेरै इसोरनि बोलोजों एलिजा नाबिनि आर'ज खालामनायजों गोथै जाय फिसाज्लाया थांखांफिनहोबाय। जेब्ला रानिया बुङो, आं नोंखौ बुथारगोन, अब्ला एलिजाया गिनानै हाग्राबारियाव खारलाङो। आरो बियो एसेबां गोसो बायनो हमबायमोन दि बियो फोरबोखौ बुंबाय, हे इसोर, हे फोरबो, नों आंखौ बुथारदो। नाथाय फोरबोआ बिनिखौ खोनासंबाय आरो गोथार आत्माफोरखौ थिनहरबाय, जाहोबाय आरो लोंहोबाय आरो बुंबाय, हे एलिजा, नोंनि खामानिया दाबो जोबाखै। एलिजा माब्लाबाबो थैयाखै। 2 राजायाव 10 बालाबो जों फरायब्ला मोनो। बे थाबायलांनाय रायलाय रायलाय बे समावनो अर जोंनानै गराय गारि फैयो आरो बिसोरखौ आलादा खालामो आरो एलिजाया सोरगोआव थाङो। नोंसोर साननो हागौ, अर खामनाय गराय गारियाव एलिजाया बेयावनो जिरायनानै सोरगोआव थांबाय। जेबो बेमार गैया, जेबो थैनाय गैया आरो बेनि जेबो गोथैसालि हाखरबो गैया। थारैनो जों मिथिनो मोनो, थोंजों फोरबोआ बेखौ गावनि खाथियाव लांबाय आरो बेयो सोरगोआव सहैबाय। एलिजानि जिउआ जोंखौ मा फोरोंखो? बेनोदि अरायबो इसोरनि थाखाय गसंनानै था। नांगौब्ला गासै बुहुमानो नोंनि बेरेखा जाथों। जेननाया मानसिनि मोनसे फिसा खहासो, नाथाय फोरबोआ माब्लाबाबो जोंखौ जेनहोआ। जिउआव जेब्लायबो खैफोद निदान फैयोब्लाबो गोसोआव ला, फोरबोनि गोथार एन्जेलफोरा एबा आरफफोरा नोंनि थाखाय लामा बासायनाय आरो मोनसे गोथों लामा जोंनो होगोन। जुदि सुथुरफोरनिफ्राय होसोजायोब्लाबो जेब्लाबो इसोरनाव फोथायनानै था। जेरै जों बिनिफ्राय गिदिर सोलोंथाइ मोनबाय, इसोरा अनोब्ला बियो अरायसम नोंखौ थैनायनिफ्रायबो लाबोफिनगोन। नोंसोरो मिथिगौना, एलिजाया गोजाम हृदयावल' नङामोन, नाथाय गोदान हृदयावबो जों बिनि सोमोन्दै मोननो हायो। दायो जों रायलायगोन आरो सासे मानसि जाय जोनोम जादों ना थैदों, सोरमोन बेलाय?
मा सोमोनांथाव बाथ्रा बेलाय जोनोम जानायबो गैया थैनायनिखौबो मिथिया बेनि मुङा जादों मालकिसेदेक बेयो फोरबोनि गिबि प्रिस्ट अफ गड होननानै जों बुंनाय जायो बेनि मुङा जाबाय मालकिसेदेक सोर राजामोन बेलाय बे मानसिमोन नामा ना बियो मोनसे इसोरनि महरमोन आरो मानो बे मानसियाबो थैयाखै मालकिसेदेकनि बेखौ जोङो निउ जागायजेननायनि 14 बालामनि 18निफ्राय 20सिम जोङो मोननो हायो बेयाव बियो थोंजोङै आब्राहामनि सिगाङाव नुजाफैयो बे राजामोन जेब्ला सालेमनि राजा सालेमआबो जाबाय सान्थिनि राजा बाइबेला जोंनो मानि होयो एबा जोंनो मिथिहोयो सालेमनि उनाव जेरुजालेम जाबाय मालकिसेदेकआ सान्थिनि राजामोन आरो बाइबेलाव फोरबो जिसुखौबो बुंदों सान्थिनि राजा दा बिनिखायनो मालकिसेदेकआ मोनसे जिसुनि महरमोन नामा होननानै गोबां मानसिफ्रा साननो हमो जेब्ला आब्राहामा गावनि सुथुरफोरखौ फेजेनदोंमोन अब्ला मालकिसेदेकआ बेखौ लोगो हमनो फैदोंमोन आरो बेनो बोर होदोंमोन मालकिसेदेकआ रुथि आरो जौ द्राखा बिदै लाबोनो बे रुथि आरो द्राखा बिदैनि उनाव जाय थांनानै फोरबो जिसुनि बेनो थांनानै थानाय मोनसे गेदेर ओंथि जाबाय आब्राहामआ एफा मोजां बे गोजोनबाय आरो गोजोननाय मोनबाय मोजां मोनबायदि बे मालकिसेदेकआ गावनि खामायनाय न'निफ्राय 10 बाहागोखौ बेनो हरबाय गोसो होनानै खोनासंबाव आब्राहामा बे मानसि जायखौ फोरबोआव बोर होग्रानि बिफा होननानै बुङोमोन आरो बे आब्राहामानो मालकिसेदेकनो बान्था होयो बेनि ओंथियानो जाबाय मालकिसेदेकआ आब्राहामनिफ्रायबो देरसिन नोंसोर सानदों नामा सोरबा जोनोम लासेनो थानो हागोन ना आरो थैयालासेनोबो थानो हागोन ना बिनि थाखायनो बांसिन गियानिफोरा सानोमोन मालकिसेदेकआ साधारन मानसि नङामोन जानांगौ बियो गावनो फोरबो जिसुमोन नङाबा सासे गोथार थान' जानाय इसोरनि आरफमोन लोगोफोर मालकिसेदेकनि मुङा हिब्रुआव मोननै बाहागो दं मालखि बेनि ओंथिया जादों राजा आरो सेदेक बेनि ओंथिया जादों धोरोम माने बियो धोरोमनि राजा थिग बेबादिनो जेरै फोरबोआव जिसु ख्रिस्ट'आबो धोरोमनि आरो सान्थिनि राजामोन मालकिसेदेकआ राजामोन फोरबो जिसुआबो सासे जिउनि राजामोन मालकिसेदेकनि जेबो जोनोम जानाय आरो थैनाय जेबो जोङो नुनो मोनाखैमोन फोरबो जिसुआबो बियो थैबायबो नाथाय सान्थियावनो बे सिखांफिनबाय मालकिसेदेकआ बियो रुथि आरो द्राखा बिदै लोंदोंमोन फोरबो जिसुआबो जोबथा हराव बियो गावनि सेलाफोरजों लोगोसे लानानै बियो द्राखा बिदै आरो रुथिखौ बियो लोंदोंमोन आरो जादोंमोन दा बेयाव मालकिसेदेकआ फोरबो जिसुनि महरमोन नामा मालकिसेदेकआ थैबाय नामा बाइबेलाव मालकिसेदेकनि जेबो थैनायनि लिरनायखौ जों मोनाखैमोन ना बेयाव बिनि बैसोनि सोमोन्दै जेबो लिरनायबो जों मोनाखैमोन बियो जास्ट हरखाब फैयो नुजायो बोर होयो आरो गोमोरलाङो इब्रानिनि लिरनायाव दङ बियो अरायसम गोथाङै थायो दा मालकिसेदेकआ दिनैसिम गोथाङै दं नामा बियो मालाबाबो थैनायखौ बियो लाबोनाय नङा आरो बे थैनायखौ फेजेनबाय मालकिसेदेकआ जोंखौ फोरोङो फोरबोनि लामाया रावबो मिथिस्लाबा माब्ला बबे समाव मा जागोन मालाबा बियो जायखिजाया महराव जोंनि खाथियाव नुजानोबो हागौ नाथाय जों मिथिस'नो हानाय नङा मालकिसेदेकआ जोंखौ फोरबो जिसुखौ गोसोखांहोदों
जाय अरायसम गोथाङै थायो, जाय धोरोमनि राजा, सान्थिनि राजा, बेजों जोंखौ मिथिहोयो। मालकिसिदिनि जिउआव बिनि जारिमिना जोंखौ बेखौनो फोरमायो, फोरबोनि रायजोआव फोरबोनिफ्राय रावबो देरसिन आरो उन्दैसिन गैया, गासैबो बे रायजोआव समान। सैथोनि राजाया बेनोदि सान्थियाबो आरो धोरोमाबो आरो बे अरायसम गोजोननायाव लाबोयो। जुदि नोंसोरबो धोरोमाव सान्थिनि लामायाव थाबायोब्ला सानसे नोंसोरबो फोरबोखौ नुनो मोनगोन आरो मोनसे गिदिर बान्था जों मोननो हागौ। आरो बे बान्थायानो जादों फोरबोनिसिम जोङो सहैगोन आरो अरायसम जोङो गोथाङै थानो हागोन बिनियाव फोथायनानै थायोब्ला। बे समाव बयखौबो हामबाय थाबाय। गोजोन्थों।